अखन दैमारिया आंनि हिन्जावखौ जिनाहारि खालामनायनि दायाव आं बिथांखौ पुलिसनो गसर दैखांगोन, बुंदों देबेन बसुमतारिया। गोदै गोदै बुरखायनानै न' होगोन, गारि बायनानै होगोन होननानै जिनाहारि खालामदों अखन दैमारिया। गोर्बोबोथि जानायनि उनाव सादुरबिदा देहा फाहामसालियाव अबर्सन खालामनायनि बाथ्राखौबो खौरांगिरिनि सिगाङाव रोखायै फोरमायदों देबेन बसुमतारिया। खुलुमबाय, आंनि मुङा देबेन बसुमतारी, गामिया बामोनखाल, पस्ट अफिस रुपहि, डिस्ट्रिक्ट बाक्सा। आंनि हिन्जाव गितानजुलि नार्जारी आरो अखन दैमारिनि सायाव माने अखन दैमारिया इउपिपिएलनि इउथ गांखंनि आफादगिरि होननानै आं मिथिना मोन्दों आरो गितानजुलि नार्जारीया सालबारि वुमेन सेलनि ब्लकनि भाइस प्रेसिडेन्टआव माने आइजो गांखंआव बिथांमोना खामानि मावगासिनो दं इउपिपिएलनि जानानै। दुखु गोनां बाथ्राया बिसोदि माने दिनैहाय बिथांमोना जयै खामानि मावनानै अखन दैमारिया आंनि हिन्जावखौ गाज्रि लामाजों लांदों, गाज्रि लामायाव दैबाय लांदों। दिनैहाय बिथांमोना इउपिपिएल हानजायाव खामानि मावनानै दिनै गाज्रि लामाजों जे लांदों बे अखन दैमारिया, आं बिखौ गोसोजों ओरैबायदि दुखु फोरमायनो नागिरदों आङो। माने ओरैबायदि दुखु मोनदों आंनि गोसोआव, माने बिथाङा आंनि हिन्जावखौ गाज्रि लामाजों गाज्रि आखुआव लांबाय। दिनैहाय गाज्रि फन रायलायनायजों लोगोसे आथोनबो गेलेदों। बेनिफ्राय फन खालामै माने गारि होगोन, मटर होगोन, बाइक स्कुटि होगोन, बायदिसिना फैसा न' बां लुना होगोन होननानै बिथाङा लब देखायनानै आंनि हिन्जावखौ पार्टियाव दैबायबाय थादों। अखन दैमारिया आंनि हिन्जावखौ पार्टियाव लाफानानै खामानि मावनानै दिनैहाय गाज्रि लामाजों आगान सुरलांनानै दिनैहाय ओरैबायदि लामायाव लांदों, माने आंनि न'खरखौ सिलिंखार खालामदों, आंनि न'खराव सुख सान्ति गैयै खालामदों बिथाङा। दिनैहाय आं बाहेरायाव थाहैनायाव आं दंमोन, बेंगलराव दंहैयोमोन। बेंगलराव थाहैनायाव बिथाङा माने न'आव फैयै फुस्लाय लाङै बिथाङा गाज्रि लामाजों लांदों, आथोन गेलेनाय लामायाव बाहायदों। बिनिखायनो आं बिथांखौ जाहाथे पार्टिनि लिडारफ्रा जे बिथांखौ पार्टिनिफ्राय एरख'यो आरो पार्टियाव बिथांखौ जायगा होआ। जायगा होबाय थायोब्लाथाय बिथाङा बेफोरबायदिनो खामानि मावबाय थागोन, सोरबा हिन्जावफोरखौबो बेफोरबायदि गाज्रि लामायाव लांबाय थागोन। बिनिखायनो आङो मानगोनां प्रमद सारखौबो आङो खावलायो, दिनैहाय गोथार मोनसे बे पार्टि दिनै इउपिपिएल हानजा हिसाबै खामानि मावबाय दङ। दा थिग बेफोरबायदि गाज्रि मानसिखौ लाफानानै जुदि खामानि मावो होमबाथाय पार्टिया बदनाम मोनगोन। बिनिखायनो आङो रायजोनि जानानै बुङो, आं दिनै पार्टिजों लोब्बा गैया, खुनु सोरजोंबा लोब्बा गैया। दा दिनै आंनि हिन्जावखौ गाज्रि बाहायनायनि थाखाय गाज्रि इउस बाहायदों, आथोन गेलेनाय जिनाहारि खामानि मावदों अखन दैमारिया। दिनैहाय आं हिन्जावखौबो दाय होनानै एथ' लाब गैया, मानोना बिथाङानो बांसिन हौवानावनो दाय दङ। दिनैहाय हौवाया बिखौ फुस्लायनानै गाज्रि लामायाव लांनाया अखन दैमारिनिनो खामानि। आंहानि हिन्जावा वुमेन विंसनि सालबारि ब्लकनि लेङाइ आफादगिरि हिसाबै खामानि मावबाय दङ। जे बिथांखौबो एख्लायनांगौ, जे पार्टिजों लोब्बा गैयै खालामनांगौ। बिनिखायनो इउपिपिएलनि मावथि बिथांमोनखौ जे गुरै खावलायो जे बिथांमोनखौ पार्टिनिफ्राय एख्लायो सानैखौबो। बेफोरबायदि बिनिख्रुइ गाज्रिसिन आरो खामानि मा दंबावो, बिनिख्रुइ गाज्रिसिन भाइरेल जानाया गाज्रिसिननि आखुनि खुनु मानसिनि माबायाव गैलिया। माने आंनाव मोननैसो तैथ' दंबावो जे अखन दैमारिया आंनि हिन्जावखौ माने साउदुबिटा हस्पिटालाव मेडिकेलाव लांनायनि तैथ' दंबावो आंनाव। बिथाङा लांनानै बेहाय माने प्रेगनेन्सिनि वास खालामदों होननानै बुंदों। बेहाय आं मिथिना मोन्दों। आरो बिथांमोना प्रेसक्रिपसनखौ बियोबा आंनो होआ। दिनै लोमजामारदोंबा आं हमदोंमोन हिन्जावखौ, जे प्रेसक्रिपसनखौ बियोबा होआ, मा कारनाव होआ। बिनि होयैनि ओंथियानो
बिनोदि आं इयाव बुजिना लाबाय मा जे बेहाय प्रेगनेन्सि वास खालामदों होननानै आं बिथांमोनखौ हमनानै मोन्दों आरो आं साउथ आफ्रिका डाक्टरजोंबो आं रायलायदोंमोन रायलायनायाव इनडाइरेक्टलि बिथाङा बुंदों आरो बिथाङा बुंहरदोंमोन बिथाङा बुंदों माने बिथाङा सिगनेसार होनायखायसो बिथाङा दायित्व लानायखायसो आं मावदों होननानै बिथाङाबो बुंदों डाक्टरा बेनिफ्राय अखन दैमारिया गावनो साइन होदों आंनो हौवा होननानै गितानजुलिनि आंनो हौवा होननानै गावनो साइन होनानै होदों होननानै आं मिथिना मोन्दों आंनि हिन्जावा न'आव गैबावा न'निफ्राय खारदों आंखौबो खोन्थालाङाखै रायलायलाङाखैबो सोरांस्लाब मोनियावनो खारलांदों बियो दा न'खराव आंहा सान्थि गैया खुदियाखौबो लाना थांदों दा इफोरबायदि अबस्था जादों इनिफ्राय आङो अखन दैमारिखौ जे बिथांखौ आं हुमखि होयो जे बिथांखौ आं दा बावैनो पुलिस एफआइआर होगोन आरो आंनाव रेकर्ड दङ बे रेकर्डखौ लानानै आङो एफआइआर होगोन आरो नोंथांमोननो आङो बेयाव अडिअ' रेकर्ड दं बे अडिअ' रेकर्डखौबो खोनासंहोगोन बे निउसनि दारा